खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान रादाब लानानै फैबाय 100 कौटि लाइमोनफोरनि होनो थाखाय बिथां हाग्रामा महिलारिया फोसावबाय नैथि हाबा खालामो बिथांमोना जेल जानो गोनां जासिगोन हाग्रामाया गिव एन्ड टेक फर्मुला बाहायदों हानि पाटाखौ थाबैनो राननाय जासिगोन बे गासैनि सायावबो जोङो गुवारै सावरायनो थांगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे मोजाङै नायलांबाय थादो बिथां हाग्रामा महिलारिया थांनाय इलेक्शनाव फोसावदिं मेलाव बिथाङा गावनि बुंखानाय खोथा बायदियै बेकारि थानाय लाइमोनफोरनो 100 कौटि रां बिथांमोननि थाखाय बाहायगोन बुंखानाय बायदि बिथाङा थाबैनो 100 कौटि रांखौ बिथाङा बाहायनो थांगासिनो दङ गुबुन डिपार्टमेन्टनि थ्रुयै जेरै फिसारि एग्रिकालचार सेरिकालचार बे गासै डिपार्टमेन्टनि थ्रुयै लाइमोनफोरनो बिथाङा 100 कौटि रांखौ बाहायनो थांगासिनो दङ बा लाइमोनफोरा मोननो थांगासिनो दङ बे गासै हाबाफारिनि थिरांथाखौ बिथां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया इसि मिटिंआवहाय थिरांथा लानाय जाबाय होननानै मिया खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिहोदों आरो आसा खालायो बिथांनि बे हाबाफारि लानायजों जायफोर लाइमोनफोरा दासिमबो जब मोनाखै बा बेकार जानानै दङ गासै लाइमोनफोरा बिनि गेजेरजों एसेबाबो हेल्प जागोन बा थांना थानायनि राहा लामाखौ बानायनानै लानो हागोन होननानै जोङो आसा खालायदों आसाम सरकार एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि दिनाव मोनसे गोदान आयेन फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों जायानो सेथि बिसि थासेयावनो नैथि बिसि लानानै हाबा खालामो बे सुबुंफोरा 7 बोसोरनि थाखाय जेल जानांगोन होननानै बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों आरो बियो जेबो धोरोमजों जेबो लोब्बा गैया होननानै बिथाङा फोसावदों मुस्लिमानो जा ख्रिस्टानानो जा बा हिन्दुआनो जा बे साफ्रोम जायफोर सुबुंफोरा नैथि बिसि हाबा खालामो बिथांमोना गासैबो जेल जानांगोन होननानै बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों थारैनो बिथांनि बे आयेनखौ बानायनाया जोबोद बाख्नायथाव दानि थासारि लालाय गालाय बे थासारिखौ नोजोर बोनानै बिथाङा बे आयेनखौ बानायनानै होनायखौ जोङो नुनो मोन्दों आसामनि बिरलासि सेनानि 8 सुबुंफोरा सासे लाइमोनखौ किडनेप खालामनानै रां दाबिनायनि दायाव हमजानो गोनां जाबाय लोगोसेनो बे 8 सुबुंखौ पुलिस बिफाना हमनानै जेलाव हरनाय जाबाय थारैनो दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गिव एन्ड टेक फर्मुलाखौ बाहायदों बिथाङा गिव एन्ड टेक फर्मुला बाहायनानै 2 बिजेपि केन्डिडेटनो इएम होनो थांगासिनो दङ आरो लोगोसेनो सासे डेपुटि स्पिकार आरो बेजों लोगोसेनो बिथाङा गिव एन्ड टेक फर्मुला बाहायनानै आसामनिफ्राय सासे एमएलए सरन बर' बिथाङा ट्रेन्सपर्ट मिनिस्टारखौ मोननो हाबाय होननानै बिथाङा मैयानि खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिहोदों आरो थाबैनो बिथाङा बिजेपिनि 2 केन्डिडेटनो इएमखौ बिथाङा फोसावगोन होननानै बिथाङा फोरमायदों हाग्रामा महिलारि एबा दानि बिटिसिनि चिफ बिथाङा बेखौबो मोनथिहोदों जे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शननि सिगां जायफोर बिथांमोना सरकारि हायाव थावरिनानै दं बा सरकारि हायाव रायजो जानानै दं बिथांमोननि थाखाय मैयादि हानि पाट्टाखौ थाबैनो राननानै होगोन होननानै बिथाङा फोरमायदों बिदिब्ला रायजोफोर फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शना 2026 मायथाइनि मार्च नङाबा एप्रिलाव जागोन बिदिब्ला बिनि सिगां गासै रायजो राजाफोरा जायफोर सरकारि हायाव दासिमबो रायजो जानानै दङ बिथांमोना थाबैनो मैयादि हानि पाट्टाखौ मोनगोन होननानै आसा फारिनानै थाबाय बिदिब्ला रायजोफोर दिनै रादाबा एसेनोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै बेजों लोगोसे मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे फैबाय थानाय सानाव बा फैबाय थानाय दिनावहाय बिदिनो गोदान रादाब मोनबाय थानो थाखाय आरो नोंथांमोना अननानै जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।